रासमेलाया मैयानिफ्राय जागायबाय। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो गडेश्वराव 63थि श्री श्री रासमेलाखौ गाजा गोमजायै खुंफुंनाया मैयानिफ्राय जागायबाय। मैया 5 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 17 नबेम्बरसिम 13 साननि थाखाय खुंजागोन रासमेलाया। मख'नो गोनांदि बे 63थि श्री श्री रासमेलानि गाहाय हाबग्रा दरखंखौ मैया बेलासि समाव बेखेवनानै होयो बिटिसिनि 30 नं गडेश्वर बियाबनि एमएलए महेश्वर बसुमतारिया। बे हाबाफारिया जोबनायनि उनावनो आलारि बाथि सावनाय हाबाफारि लायो। बे आलारि बाथि सावनाय हाबाफारिया गडेश्वर हालामनि समाज सिबियारि मेलेमजिबि आरो गोबां दोलोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों जानानै थाङो। बेजों लोगोसे मोनसे जर'खा हाबाफारिबो लानाय जादों। बे हाबाफारियानो जादों आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि रुंसारि जुबिन गार्गनि सावगारियाव बिबार बावनाय। गडेश्वर हालामनि समाज सिबियारि दयाल देखा बिथाङा गावनि आखाइजों आलारि बाथि सावजेननानै बिबारजों मान बावजेनो। बेबायदियैनो 63थि श्री श्री रासमेला फालिनायनि गेजेरजों बायदि बायदि समायना रमायना हाबाफारि लानाय जादों आरो 13 सानसिमाव बायदि बायदि मोसाखावरि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय गेलेनायनि खाबु दं रासमेलायाव। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।